हेलो गाइस आं दिनै नोंथांमोननो जोंनि चिरांजुलि गामिनि गोथार बाथौ साननि डेक'रेशनखौ लाइटिं होनानै साजायनायखौ देखायनो फैदों। नोंथांमोना नायलांबाय था नै बिदि साजायदों लाइटिंफोरखौ बिदिं होनाय जादों आरोना। फार्स्ट टाइम एबारसो गोदान बाथौ लुदों, बिदिनो फार्स्ट टाइम एबार माने बिदि लाइटिं होनानै डेक'रेशन खालामनाय जादों आरोना। लाइटिंफोरा खायफा जोङाखै गेजेर गेजेर नङाब्ला जोबोद मोजां नुबावोमोन। गेजेर गेजेर नै जोङाखै बेफोरो नङाबा जोबोद मोजां नुबावोमोन। नै बेफोर थालांबाय, मानो थाखाय जों दा बेफोरखौ मोजाङै चेक खालामनोबो फाहामनो हादिया, बेखायनो दोननाय जाबाय। नै नायलांबाय था, गोबां मानसिफोर फैजोबदों, गामिनि बयबो फैजोबदों, सेंग्रा सिख्ला बोराय बुरै बयबो फट' खेबफैदो, सेलफि लाफैदो बयबो। नायलांबाय था नै बेखिनियाव बांसिन मोजांसिन नुदो, बेखिनियाव बिराद फैदो मानसिफोरा सेलफि लादो, फट' खेबदो। नै नायलांबाय था नोंथांमोना। डायलगखौ दायोसो होगोनब्रा, उनाव एडिट खालामगोन डायलगखौ। सना मा गानहोनानै Hey Kalpana. Wah, nasi keborian dulu. Hai dosto. Oi, me leva uns rolê se. Mana macam tu mana ni? Kari nu apa ya? Roh, marah pak. Gua pun kamu ya. Asam dengan